वेलकाम बैक लोगोफोर दिनै सैत्र दाननि जोबथा खालार जायखौ मोसौ बैसागो होननानै जों बुंनाय जायो। बे मोसौ बैसागोनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिहरबाय। लोगोसे सिगांग्रो बैसागुनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। दायो जोङो खुंखा नागिरनो ओंखारलांदों। बोथोरा दिनै फुंनिफ्रायनो अखा हागासिनो दङ। अब्लाबो जोङो जितु नेमखान्थि बादियै खुंखा जानांगौ, बेखायनो जों खुंखा नागिरलांगासिनो दङ दायो लामा लामा। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ नायलांनोसै फारि फारियै। बे जादों खुन्थाइ, जों खुन्थाइ खादों दायो। खुन्थाइ गिदिरखौ जायालै। फैयै फैयै जोङो ट्रेन लामायाव सफैबाय। दायो ट्रेन लामानि जिं जिंहाय गोबां दिंखिया रज'नानै थायो। बेनि अनगायैबो गोबां गोखा गोखै मैगंबो मोननाय जायो। बेफोरखौबो जों फारि फारि खालांगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। थ' दायो जोङो बैसागुनि थाखाय खुंखा खानो फैदों। दिनै मोसौ बैसागो। जों मिथिगौ मोसौ बैसागो खालि बयबो खुंखा जायो। दा बेनि थाखायनो जोंबो दिनै खुंखा खानो फैदों। बेयाव जोङो गासैजों 101ता मैगं थाइगं बायदि रोखोमनि मैगं थाइगं जानांगौ होननानै बुंनायखाय बे मोनसे फोथायनाय दङ। दा बेखायनो जोंबो दिनै जेसेबां हायो खनसायनो नाजागोन। लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजागोन। दा भिडिअखौ जोबजासिम नायलांदों। केजि बेसेबां होनदों? 60 ला 1 केजि बैसागुनि दिनावनो सुपारि जायो? जायो दे। बाख्ला बिराद माबा बोरैबा गुगार सोमने ओइ माबा खालाम ओइ आरो केजा दे नोंनिया मिजि मावबाय काटि दोननांगो। दे जागोन दे दाबो जागोन दे। रत्नेश्वर गुमिया लिंहरदोंमोन। न'आव थांबाय थानो आरो 140 जानांगौ नङा आरो मिथिंगा थांदों माबानो बेदर बायनो रा गामि बारा हरफांगोनमालै। लोगोफोर दायो जोङो खुंखा खागासिनो दङ। जोङो बैसागुनि सिगांखालि खुंखा जायो, जाय खालि जोङो मोसौ बैसागु होननानै बुंनाय जायो। स' बे खालि जोङो बयबो खुंखा जायो फुङावनो। बेयो दोरोङारि सोलिबोनाय मोनसे खान्थिखा। दा बे हिसाबैनो जोंबो खुंखा नागिरगासिनो दङ। जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे गासै 101ता जोङो जानो हायोब्ला मोजां होननानै बुङो। दा बेखायनो जोंबो गासै 101ता मैगं बायदि गोखा गोखै नागिरगासिनो दङ। थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांदों। दायो जोङो बेखौ मा होनोमोनलाय बेखौ खागोन। नैबेखौ खाबाय। नै बेखौ नोंथांमोननिथिं मा बुङो? नाथाय जोङो बेखौ धन्द्राय बुंनाय जायो। बे दैयाव रज'यो। आरो दायो जोङो जायखौ बुङो बोरमादारि, जोंनिथिंजाय बोरमादारि होननानै बुंनाय जायो। थ' नोंथांमोननिथिं मा बुङो बेखौ जों मिथिला। जों दायो बोरमादारि खानि बोरमादारि नै बेखौ बुङो बोरमादारि। नैया बिलाइया नैबे बिलाइया नैया जों बेखौहाय बोरमादारि होननानै बुंनाय जायो। बेखौ जोङो बेदरफोरावबो होनानै जानो हायो।
नैबे बोरमादारि बेखौ लाबाय गासैजों जोङो 101टा गोखा गोखै ओंख्रि बुथुमनो नाजागोन। दिनैहाय जितु सैत्र दाननि जोबथा खालार बेखाय दिनै जोङो खुंखा जायो आरो गाबोनहाय जितु बैसागुनि 1 खालार गाबोनहाय जोङो बाथौ मन्दिराव फुजा होयो। स' जों बेखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो। नै अनसुमै दायो टमेट' खाबाय आरो थाइजौबो खाबाय बेनिफ्राय नै खान्थालबो खाबावबाय। दायो दिंखियानिफ्राय लानानै गासैबो गोखा गोखै मैगंफोरखौ जोङो खनसायगासिनो दङ। नोंथांमोना फारि फारि नायलांदों। जोंनि मैगं खानाया अलमस्ट जोब्बाय। दायो जों बेखौ न'आव लांनानै संनानै जाहैनोसै।